नाय नोंजोंथ' सासे लोगो थायोना बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआ जाहैबाय सासे सिख्ला आरो सेंग्रा रुमाव हमजादों सासे सिख्ला आरो गुबुन हारिनि हौवा हमजादों रुमाव नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैबावो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो गासैबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन मानो बिसोर सानैखौ माबोरै हमजाखो दानि सिख्लाफोरा बेलेगाव थाहैनानै रुम भारा लाहैनानै मानो बिदि खामानि मावो दानि सिख्लाफोरा गुबुनाव रुम भारा लाहैनानै मानो बिदि खामानि मावो बिसोर रावबो नुयै बायदि मोनो नामा बिमा बिफा नुवाबानो गुबुना नुवा बायदि मोनो नामा बिसोर फ्रि बायदि मोनो न'निफ्राय रावबो नुवाखै बायदि मोनो नाथाय बयहाबो मेगन थायो बयहाबो सेन्टिमेन्ट थायो बिसोर सिख्लाया सानै रुम भारा थायोमोन बिसोर सिख्लाया सानै रुमाव सानै थायोमोन नाथाय सासेखौ बियो बेलेगाव थांहोनानै गावनि सोमोन्दो लाखिनाय सासे गुबुन हारिनि हौवाखौ लेंना लाबोयो आरो बेयावनो गाज्रि सोमोन्दो लाखियो बेखौ मिथिनानै खाथि खालानि सेंग्राफोरा रुमाव थांनानै नायहैयो नोंमारगोन नोंमारा बेयाव नायहैनानै बिसोर सानैबो हमजायो बेनिफ्राय बिसोर सानैखौबो खाथिनि पुलिस थानायाव हमनानै लाना थाङो नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरोबा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर